लाइक खालामथारनांगौ लाइक खालामनांगौ लाइक बटनखौ बुयोना जोयोना मामाया जायगायाव सफैगोन जों माबादि गोजौआव थ' जोंहा हाजो गाखोनाय जेबो एक्सपिरियेन्स गैया दै गाइस वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल तो गाइस विश्वकर्मा फुजानि जों राइडआव फैदों आरोना शर्ट राइडआव ओमफ्राय जोंना बाइकआ फुजा होखांजोब्बाय आरोना बाइकखौ माने दायो जों न'निफ्राय ओंखारबोबायमोन ओमफ्राय अखा हानायखाय जों भिडिअखौ लाबोथ'वाखैमोन आरोना ओमफ्राय दा दसे अखाया बन्द जाथ'बाय आरोना जों सानैल'सो आंजों लोगोसे दं दिप ओइ बोरै एलाय दिप ओमफ्राय आं बेबो फुरा राइडिं गियारखौ गानदों आरोना नी गार्ड एल्ब' गार्ड गासिबो गानबोजोबदों आरोना बेबो थ' आंबो नै जाखिनि दं बेखौ गानबोदों दिनै थ' माने राइडिं जेकेटखौ बायजेननायनिफ्राय बिदि राइडआव थाङाखैमोन नालाय येस सेफ्टि इज इम्परटेन्ट येस थ' बेखायनो दिनै राइडआव थांनो ओंखारदों आरोना थ' गाइस भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलां स्किप खालामनो आरोना थ' गाइस राइडखौ जों दायो स्टार्ट खालामफिनबाय ओमफ्राय नै दा आरो अखा हालायबाय गाइस दा ओमफ्राय बेसेबां गोबाव लानो हागोन दा केमेराखौ बेखौ बुंथ'नो हानाय नंला आरोना मानो होनबा अखायानो नै थाफ्रिबाय थायो दिप कि खबर रे थ'दो ओइहाय ओइ साला गारि स्टार्टखौनो खालामाखै थ' गाइस दिनै राइडआनो कमप्लिट जागोन ना जालाथाय मिन्थिना बुंनो हाला आरोना ससे सालायो आरो अखा हायो ससे सालायो आरो अखा हायो जागासिनो दं थ' अखा हानायखाय नै सिथाबथारना दङ दिप दंफांजों थ' नायनो हागोन दिपनि ओमफ्राय आंनि गंनैल'सो बाइकआ एज इउ गाइस केन सी ओमफ्राय अखा हाबाय गाइस केमेराखौ आं सियाव सोना दोनथ'नोसै दायो नङाबा दायो जों अराङाव सफैनानै दङ ओमफ्राय अखाया नायदो माबायदि अखा मा अखा हागासिनो दं आरोना दिप बोरै जाबावगोन थाखायनो इथिंबो थांनो हाला इथिंबो फैनो हाला येस गाज्रि फासिना दं जों गाइस ओमफ्राय जोंनि बाइकफ्रा नै अखायावनो दङ नै अखायावनो सिजागासिनो दङ थ' थांनोलाय बिराद गोसो आरोना गाइस ओमफ्राय मा जायोसै बोथोरा सापर्ट खालामा नुलांबाय थागोन गाइस नोंथांमोना भिडिअआव थ' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामना नायलांबाय था जोबजासिम अलराइट गाइस दायो अखा हागाबाय थ' जों अखा सिजा फैजोब्बाय आरोना नै लंपेन्टबा सिजोब्बाय ओमफ्राय जोङो दा ढेकियाजुलि मोनथारसिगोन आरोना थ' बेखिनियाव आरो सान्दुंसो दं आरोना गाइस ओमफ्राय जोमै खोबदों अब्लाबो सान्दुं दं आरो ओमफ्राय ओरैजाय अरांथिंथ' बब नोंथांमोना नुखाबाय माबायदि अखा हादों थ' बेखायनो केमेराखौ दायो सेटआप खालामफिनबाय आरोना गाइस थ' दायो थांफिनसै थ' दिप थ' गाइस बिथिं माने बरिया सान्दुं दुंना होदों आरोना माने ओरैबायदि सान्दुं नङा जे माने बिखुं खामलायनाय मोदोम खामलायनाय माने सिम्पोल सान्दुं दुंदों आरोना बिथिं थ' बेखायनो मोजां नांदों मजाबो नांदों आरोना गाइस थ' एक्सुवेलि जों बहा थांनो नागिरमारदों नोंथांमोना भिडिअ नुलांबाय थागोन नोंथांमोना दाथ' खिन्थाखाबाय आं दा ढेकियाजुलि सफैबाय होननानै थ' बहा थांनो नागिरदों नुलांबाय थागोन गाइस भिडिअ नोंथांमोना नायलांबाय था थ' गाइस बोथोरा जुदि दिगदार होआमोनबा नोंथांमोना भिउखौ आरो नुबावगौमोन आरोना दा नै बोथोरा बुहुद दिगदार खालामबाय गाइस लामा थ' बेखायनो बुहुद परेशानिया उथायनांगौ जादों आरोना अब्लाबो जेननाय लाया गाइस जों बेसेबांखिनि हायो बेसेबांखिनिखौ ट्राइ खालामगोन नोंथांमोनाबो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय जायफोर चेनेलाव गोदान बिथांमोना प्लिज अननानै साबसक्राइब खालामबानो जाबाय आरोना बिदिनो गोदान ब्लग नुबाय थागोन आंनि चेनेलाव नोंथांमोना मट' ब्लगिंजों लोगोसे ब्लग बेफोरबायदि बेलेग ब्लगबो नुगोन बिथिं नोंथांमोना नायनो हागोन सापात बागान आरो बिथिंबो दं सापात बागान थ' सापात बागान गेजेरजों आरोना बुंनो थाङोबा सिम्पलि बुंनो थाङोबा ओमफ्राय बोथोरा थिग सान्दुंसो दुंमारबाय मोजां आरोना गाइस एसां माने सान्दुंआबो गोसाद्राय नङा गाइस जों जायो राइट साइडथिं हाबनोसै बेखौ नुखागासिनो दं नोंथांमोना बे जाबाय सिंग्रि थांग्रा लामा नोंथांमोना नायनो हागोन गोजौआव सिंग्रि मेला जायो बिथिं थ' बिथिं माने ससे फैनो होननानै फैनाय जाबाय आरोना जोङो अखाया जुदि दिगदार खालामोमोनबा हयथ' एसे गोजानाव थांबावगौमोन बाट माने दाथ' बोथोरा मोजां जाबाय बाट टाइम गैला आरोना गाइस जोंनाव इसेबां थ' बेखायनो एसेबां गोजान थांला
बोथोरा जुदि मोजां मोनबा थांगौमोन बाट बोथोरानो सापर्ट खालामथारासै एसेबो बिथिं लामा बानायदों सरि लामा नङा दालां बानायगोन खोमा बिथिं थ' भिउखौ बिराद मोजां नाङो आरोना गाइस बिथिं आङो ओमफ्राय बे फुजायाव बारा फैबाङाखै खेबनि नामाल' फैफैदों आङो ओमफ्राय बे मोनायावसो लोगोफोरजों थ' लामाफोरखौ इसेबां मोजां गोसोआव गैया आंबो होमब्लाबो थांबाय थानोसै गाइस थ' गाइस एबार नायदो थ' बे मा जायगा नोंथांमोना गेस खालामनायबा खालामदो नै भिउखौथ' बिराद बरिया नुदों नायलाय नोंथांमोना नै मजा नुदों नै बिथिं नायहरलाय गाइस बिथिं बरिया नुदों र' एसे ब्राइटनेसखौ मिलायना होनि थ' नायहरनो हागोन बरिया नुदों दिप जों मा जायगायाव दं दसेनि उनाव मिन्थिगासिनो दं गाइस नोंथांमोना सोरबा सोरबा फैखांनाय मानसिफ्राथ' मिथिखागोन येस अके गाइस र' बे हेन्ड ग्लभ्सखौ गानना लाफिनसै नङा होमबा गाइस वेट बिराद खस्थ'नि गेजेरजों सफैबायलै अखा ना दिप चलो आवगायदो दिप बे राइडारा बे सिगां थांग्रा बियो गिख'आ so look at the view guys this is awesome अरे भाई साहब क्या कर रहा है दीप मामाया माया जायगायाव सफैखो जों थ' गाइस बे जाबाय सिंग्रि शिव मन्दिर नोंथांमोना नुगासिनो दङ गाइस जों दायो सफैबाय जोंनि डेस्टिनेसनाव थ' बे जाबाय शिव मन्दिर सिंग्रिनि थ' हाजोखौ नायदो फैबाय थाग्राफ्राथ' मिथिखागोन बाट आङो सानाव फैफेराखैमोन दहायबो बुंबोदों आङो थ' दिनै सानाव फैनाय जाबाय दिपजों आंजों थ' नायनो हागोन भिउआ तामाम बरिया आरोना ओमफ्राय बै गोजौथिं गाखोहैनो ओइ सासे मानसि दंखायो गोजौथिं गाखोना दंखायो थ' जोंखौ माने मन्दिराव हाबगोनदां ओमफ्राय मानसिफ्रा जोंखौ बिराद गोजाननि नंगासिनो दंना दिप बिराद गोजाननि नंगासिनो जोंखौ मानसिफ्रा बाट जों गोजाननि नङा जागोन थ' जोंबो खाथिनिसो जुदि आइ एम हाजो गाखोबाय हेपेन अके नायदो माबादि गोजौआव थ' जोंहा हाजो गाखोनाय जेबो एक्सपिरियेन्स गैया दे गाइस जों जास्ट थाबायबोलागासिनोसो दं गोदाव सोरावनो अके दिपा सहैबावबाय गोजौआव आं बिनिफ्राय गाखोला गाइस भिउखौ नायदो गाहायनिखौ मजा नांदों जेकेटआ खै केजि मिथिगौ नोङो जेकेटआ एसां गिलिर माल जेसांखिनि हायो बेसांखिनि गोजौ गाखोबोबाय दिपखौ नायहर मायाव दङ हे दिप सानसुलि गोसोजों आंगो सानोब्ला अनसुलि गोसोजों अननाय होयोब्ला लुफावना होफैदो नोंनि अननायखौ गाइस जोङो दायो थांफिनसै गोजौनिफ्राय जों दिपजाजों मोननैसो फट'शुट खालामदोंमोन आरोना ओमफ्राय थांसै बिराद गरम राइडिं जेकेट गाननानै बिदि सान्दुंआव थानो हाया गाइस अयथासार गरम नाङो थ' गोजौआव दंमोन नालाय आरो बेनिफ्राय गोजौआव थांबावदोंसो नै मानसिफ्रा बेथिं सोर थांखो ओइलाय इथिं थांबाय थ' जों थांथ'ला गाइथिं थांफिनसै जोङो ओमफ्रायो थांसै दसे थानानै नङा होमबा गाइस थ' नोंथांमोना नायबाय था भिडिअखौ गाइथिं ओंखारलांनायखौबो लानोसै आं माबायदि थाबायलांनो हायो प्रपार जायोना जाया आंनिया राइट गाइस जोङो गोजौआव गाखैदोंमोन नालाय गाहायाव सफैबाय जोङो दा ओमफ्राय थांसै दसे थानानै बिराद गरम गाइस नै खानायानो सिजोब्बाय आंना हेलमेट गानबाय थानाया एन्ड राइडिं जेकेट गाननायाबो बिराद गरम ना थ' या मोजां नांदों आरोना गाइस जायगायाव फैनानै बरिया जायगाया नोंथांमोनाबो नायनो हागोन नै जायगाया बिराद बरिया बिथिंबो बिराद बरिया आरोना जायगाया थ' नोंथांमोना फैनो हागोन नोंथांमोना आरो बांसिनानो फैबाय थाखायो सोरबा बेहाय आं बुहुत नुबाय मानसिखौ फट' होनाय एन्ड बेखायनो जोंबो थारमाने बिश्वकर्मायाव बहा थांनो बेहायनो थांसै होननानै दिपखौ बुंहरबाय आरोना आङो ओमफ्राय दिपआथ' आरो एनि टाइम रेडि थ' दिपआबो सफैबाय ओमफ्राय जमा फैबाय आरोना ओमफ्राय फैनाय टाइमाव बारा मोजां माने मटर ब्लगिं खालामनो हाबोआसै मानो होनबा बिराद अखा हाबायमोन ना दा बेखायनो ब्लग लाबोनो हायासै आरोना गाइस एन्ड जायगायालाय मोजां गाइस बुहुत मोजां जायगाया एन्ड नोंथांमोना बेरायनो हागोन बेसेबां इन्ट्रेस्ट मोनखो फैनानै बहुत मजा मोनदों गाइस माने दिनै फार्स्ट टाइम फैदों आरोना गाइस आङो बेयाव खाथिखा जायगायालाय खिन्थु दिनै फार्स्ट टाइम थ' फार्स्ट टाइम माने आङो नोंथांमोननो खिन्थाखाबाय आं हरावसो फैदोंमोन होननानै थ' लामाखौ आन्दायदोंमोन आरोना थ' बेनो दिपा एबारसो फार्स्ट टाइम दिप
Yes. First time happen. First time happen. First time Yeah. happen. भिडिअखौ एसेबां गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय थ' दीप Yes. लाइक खालामनांगौ ना खालामना लाइक खालामथारनांगौ लाइक Share खालामथारनांगौ खालामनांगौ लाइक बटनखौ बुयोना जोयोना मायो जायखिजाया क्लिक जाथारनांगौ So Click guys जाथारनांगौ आरोना लाइक शेयार कमेन्ट खालामथार आरोना ओमफ्राय दिनै भिडिअखौ एसेबां गोलाव खालामला थ' दीप थाबैनो Bye-bye. थांगोन क'क्राझाराव Bye-bye. थाबैनो क'क्राझाराव थाबैनो थांगोन बिनि थाखाय नोंथांमोना माला थांनाय जायो बेखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ Yes. नायलांबाय थानांगोन आरोना Yes. दिनै भिडिअ हगारनायाव मिथिया जानो हागौ गाबोननियाव मिथिया जानो हागौ जिखिजाया मिथिथारगोन मिथिथारगोन आरोना आरोना। मिथिथारगोन एक्सट्रा भिडिअ लाबोआ खिन्थु जायखिजाया ब्लगाव जों बुंना होगोन खिन्थु नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थानांगोन आरोना गोदान गोदान भिडिअखौ होमबासो बुजिगोन होमबासो मिथिगोन नायाबाथाय स्किप खालामनायबाथाय मिथिनाय मिथिनाय नङा नङा आरोना मिथिनाय नङा बेनिखायनो गोदान गोदान भिडिअ आपल'ड होबाथाय नायखाबाय था नायखाबाय था, आरोना फार्स्टनिफ्राय जोबजासिम जोबजासिम। होमबाना बबेबा मोनसे ब्लगनि गेजेराव बुंनो हागौ जोङो Yes. बेनिखायनो ने थ' गाइस दिनै भिडिअखौ एसेबां गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय इफना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला guys please do hit the subscribe button and don't forget to click the bell icon and love you all and bye bye 路跑马和会的男